हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै जोबोर गिदिर मोनसे आपडेट लानानै फैनाय जादों। बे आपडेटआनो जाबाय आइजोफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। बे आपडेटआ ओंखारनानै फैदों रायजो सरकार थिंजायनिफ्राय। जायफोर आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो आसाम सरकारा 50,000 रां होगोन जाहाथे बैफोर आइजो बिथांमोना गावनि आरो समाजनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो। कनकलता महिला सबलीकरण आसनिनि गेजेरजों 2018 सननिफ्रायनो बे रांखौ आइजोफोरनो होबोनाय जादों। नाथाय सिगाङाव बे रांखौ 25,000 ल'सो होनाय जादोंमोन। नाथाय बे बोसोराव आसाम सरकारनि केबिनेटआव गोदान एजेन्डा लानाय जायोदि 25,000 नि सोलायै 50,000 होनाय जागोन होननानै, जाहाथे आइजो माहारिया आंखालनिफ्राय रेहाय मोननो आरो बे रांखौ बायदि खामानियाव लागायना समाजनि मोजां हाबा मावनो हायो। बिदिब्ला बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायगोन, बेनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। बिदिब्ला आंनि गुवार भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ क्लिक खालामदो आरो बेल नटिफिकेशनखौबो। बिदिब्ला भिडिअ रायजोनि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया बे स्किमनि सोमोन्दै मा बुंदों महिला सबलीकरण आसनिखौ আপোনালোকে আগতে গম পাইছিল যে 25,000 টকাকৈ মহিলাসকলে আমি এটা সাহায্য দিছিলোঁ প্ৰত্যেক মহিলা গোটক। গতিকে সেই আঁচনিটোৰ অধীনত যিবিলাক SHG 25,000 টকা পাই কাম কৰিছে, গতিকে সেই এলিজিবল যিসকল SHG হ'ব, এতিয়া তেওঁলোকক 50,000 টকাকৈ মহিলা আত্মসহায়ক গোটবিলাকক দিয়াৰ সিদ্ধান্ত হৈছে আজি কেবিনেটত। नोंथांमोना थारैनो खोनाबाय जानांगौ। दानिया थौदो सोर आइजोआ बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मा डकुमेन्ट्स नांगोन गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला बेयाव फोरमायनाय बादिब्ला आसामनि 1 लाख सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे रांखौ होनाय जायो। बे रांखौ मोननो थाखाय जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। साननैसो सिगाङाव स्वामी विवेकानन्द युथ एम्पावारमेन्ट स्किमनि 50,000 रां होदोंमोन। बेयो टटेलि फ्रिमोन। बेखौ थाइसेबो थाखा सरकारनो होफिननांगौनि गैयामोन। नाथाय मोनसेल' रिक्वायरमेन्ट दंमोन जे मेट्रिक पास जाथारनांगौ। दा बेवहाय नाथाय जेबो बिदि रिक्वायरमेन्ट एबा क्वालिफिकेशननि गोनांथि गैया। क्वालिफिकेशन गैयाब्लाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोननैसो डकुमेन्ट्स नांगोन। बेफोर जेरै ग्रुपनि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट, ग्रुप पासबुक अर्थात प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि भटार आइडि बा पान कार्ड, बे थायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट दङब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो। नोंथाङा लोगो लेवानोबो बेखौ शेयार खालामहरदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।